हेलो लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौ बराय हरबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो JFP प्रेजेन्स बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअ, जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों ना जायिया अमा जा। स' बे मिउजिक भिडिअ गाहायै कास्टिं महरै दङ जयसिं, लाइथुन, बिपुल, जतिस, लैथोमा, दैमु, रंजाली, बायगश्री, जिलिना, बिनिता, खोमदोन। स' बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों लब बसुमतारी, लोगोसे कुक बसुमतारी। मेथाइनि लाइरिक्स आरो टिउनखौबो होदों बिथां लब बसुमतारी बिथाङानो। मिउजिकखौ खालामदों लैथोमा मोसाहारी, डाइरेक्सनखौ खालामदों लैथोमा मोसाहारी बिथाङानो, एडिटरखौ खालामदों राहुल बर'। स' लोगोफोर, बे ना जायिया अमा जा आबुं मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनि सायाव आं दाखालिसो मोनसे भिडिअनि गेजेरजों खोन्थानानै होदोंमोन बे मिउजिक भिडिअखौ थाबैनो नुनो मोनगोन होननानै। स' फाइनालि बे मिउजिक भिडिअखौ मैयानो रिलिज खालामनानै होबाय। स' दासिमाव जुदि नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला JFP प्रेजेन्स चेनेलाव बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय। स' बे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों दै। स' बे मिउजिक भिडिअखौ बयबो नायनानै सापर्ट खालामहैदो आरो बिथांमोननि JFP प्रेजेन्स चेनेलखौ बयबो सापर्ट खालामहैबानो जाबाय। स' बे मिउजिक भिडिअखौ दासिमाव जुदि सोरबाबो नायाखैब्ला बयबो नायनानै एबारनि 2024 फैनो गोनां हेपि निउ इयाराव बयबो नायनानै रंजादो लोगोफोर। स' लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो बर' मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो।